हेलो एवरीवन बरायबाय रायजो राजा फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जोंनियावहाय ओरैबायदि अखा हागासिनो आं फैजेननायनिफ्रायनो माने अखायानो अखा आरोना दासिमबो अखायानो नागारा नै दाबो हागासिनो दङ थ' आं एसे ओंखाम जागासिनो माने एसे दिन्थिलांनि आं ओंखाम जागासिनो जेबो गैया दिनैनि गोरान माबा बुट भाजा जानांसिगोन थ' जागासिनो आरोना विदेशआव थानायनि खोथा जेरै मेरैबाबो सोलिनो गोनां जायो उफाय गैया थ' बिदिब्ला मेन आपडेट्सआव थांदिनि नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन थ' सावरायलांदिनि जोंनियाव दा बिटिआर बा बिटिसि आवहाय जोंहा इलेक्शननि बार बारहांबाय ओरैबायदि गावजों गाव ना नारा नाथा जानोसैलाय आरो दा सोर देरहायो जोङो समा खिन्थागोन थ' जोंहा नांगोलानो देरहागोन ना ट्रेक्टरानो देरहागोन थ' आङो बेखौ बुंनो सानला जाय देरहानाया देरहाबाय थासिगोन जोंनो खालि जौगानायखौ नांगौ नङा होनबा थ' इलेक्सनखौथ' आरो गेलेखासिगोनानो गेलेग्राफ्रा गेमसो जाहैखाबाय इलेक्सनाबो ना थ' बेखौथ' आरो गारनो हाखाया जायफोरा गेलेबायानो थाखागोन दा जियानो हक जि राजखान्थि दोलोआनो फैया मानो जोंनो जौगानायखौ नांगौ दिनैनि भिडिअआवहाय आङो सोरखौबा थांखिनानै रायनोबो सानाखै आरो बुंनोबो सानाखै आरोना जोंनो जौगानाय नांगौ आरो बेखार लाइमोननि जेंनाखौ सुस्रांनांगौ जाय सरकारानो फैया मानो ना जोंनो खालि जौगानाय फैयोब्लानो जाबाय आरो दा एबारावहाय बिटिसिनि इलेक्सनाथ' गरम जाखागोन जानांगौ फारसेथिं बिजेपिआथ' थाखाबायानोखा जोंहा बिटिसिआव जाय बांसिन आखन मोननो हायो ना बिजेपिआथ' आरो बेजोंनो एलायन्स जानानैबाबो सरकारखौ दाखागोन दा जियानो हक जोङो नेनानै थानोसै जोंनो समा खिन्थागोन आरोना रायजोफोर बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांबावदों जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो पिएम किसाननि फैसाया दासिमबो माने क्रेडिट जायाखै बा हाबाखै आरोना दा फल्ससो जागोन ना सैथोसो जागोन आं बेखौ मिथिला निउसआ फोसावनाय हिसाबै जोंहा 4,000 खरि हाबनांगौ दा मा जायो जोंनो समा खिन्थागोन आरो लोगोसे बेजों जोंहा बेबायदिनो एसएचसिनिबो आपडेट्स दङमोन गेजेर गेजेर निउसफोर फैयो नाथाय फैसाफोरा गोबां लेट जाबाय माथो बुंबावनो आरो बिनि सायावहाय ना आपडेट्सफोर मोनोबा लाबोबावगोन उनावहाय दा जियानो हक जोङो एसे आरोना नेनानै थायोब्लानो जाबाय थ' बिदिब्ला आङो दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला थ' गोबां अखा आरो साउन्डआ बारा मोजां जानाय नङा आरोना थ' अखा हागासिनो जोंनियाव आसामाव माने जोंनि हरैखाय अखायानो गैया बेबायदि खोनानो मोनगासिनो आरोना नाथाय जोंनिथिं ओरैबायदि अखा थ' जियानो हक रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय भिडिअखौ एसे शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय थेंक इउ